বিটিআৰৰে এইটো সমষ্টিত PNRD ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা লেণ্ড এণ্ড ৰেভিনিউ PWD সকলো ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰাই অলপ নহ'লেও মানে অলপটো আহিছে, বেছি নহ'লেও অলপটো আহিছে। গতিকে আজি ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ খুংৰিং প্ৰাইমাৰীত 6টা ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ যিখিনি চেণ্ড গ্ৰেভেলিং ৰাস্তা সেইটো আমি অপেনিং কৰিবলৈ গৈ আছোঁ, তাৰে আমি কৰি আছোঁ। ৰাইজে খুব শান্তি লভিছে আৰু য'ত নেকি 2002 চনৰ পৰা এইটো অঞ্চলত কোনো ৰাস্তা পদূলি একোৱে নাছিলে, মানুহে বেমাৰ আজাৰ হোৱাৰ সময়ত হস্পিটেলত নিবলৈ খুব অসুবিধাত পৰিছিলে, ল'ৰা ছোৱালী স্কুলত যোৱাৰ কাৰণে অসুবিধাত পৰিছিলে। গতিকে আমাৰ চৰকাৰে এইখিনি কামটো কৰিবলৈ সক্ষম, ভাল লাগিছে। নাই, আমাৰতো ডেভেলপমেণ্টো হৈ থাকিব, শান্তি প্ৰগতি আৰু উন্নতি, সেই কথাটো লৈ পেলাই আমাৰ যি মূল মন্ত্ৰ, সেই মন্ত্ৰটো লৈ পেলাই আমি কাম কৰি আছোঁ। আৰু বৰ্তমান আমি বিশেষকৈ গ্ৰীণ যি ৰিভলিউশ্যন, এই গ্ৰীণ ৰিভলিউশ্যনটো আমাৰ ইয়াত আনিবলৈ আমি সক্ষম হৈছোঁ বুলি আমি ধাৰণা কৰিছোঁ। দিनै নोंथाङा नोंथांनि समस्थियावहाय दोंद' लामा आरो बेखेवबाय। फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय मोनद' लामा दिनै जोङो अपेनिं खालामदों। रायजोफ्रा दा थाबायजेननायखौ बेयाव स्टार्ट खालामबाय। जोंनि बे हालामनि रायजो राजाफ्रा फ्राय 6000 मानसि बे प्राइमारिनि सिङाव दङ। बे 6000 मानसिफ्रा बाजार टाउनफ्राव थांनायाव, बेमार आजार नायजानो हस्पिटालफ्राव थांनायाव, फरायसा फरायसुलिफ्रा स्कुलाव थांनायाव खोब जेंना जायोमोन। दिनै बेखौ मावफुंनो हानायनि थाखाय सरकारनि जानानै आं गावनो खोब गोजोननाय मोन्दों आरो रायजो राजाफोरनि खुसिखौ नुनानै आं खुसि मोनफादों जे खस्थ' होननायखौ जोङो 100% हायाबाबो 60-70 जौखोन्दो लामानि बेलायावहाय जों फोसाबनो हाबाय होननानै जोंहा मोनसे सानखांनाय फैदों। उननि समाव बिथांनि जौगानायनि बेलायाव जों मालाबाबो कमप्रमाइस खालामा, जों जेब्लायबो जौगानायखौ खामानि मावलांबाय थागोन। आरो फैगौ बोसोरथाम जोंहा सरकारा दंबावो, बे बोसोरथामनि गेजेराव हानायमानि लामा दालां बेफोरनि जेंनाखौ जोङो फोजोबगोन। मानोना जोङो क्वालिटि इडुकेसन लाबोनायनि थाखाय जोंनि जा थांखि, बे थांखिखौ जाफुंसार होनोबा लामाया गोनांथि दङ आरो जोंनि इक'नमिक बेकबनखौ जोङो जौगाहोनो थाखायबो लामानि गोनांथि दङ। बेफोरखौ थांखि बोनानैनो बोसोरथामनि गेजेराव बिटिआर हालामाव जथ' लामानि जेंना दं बेखौ फोजोबनायनि जोंनि जा थांखि बेखौ जों मावफुंजोबगोन। लोगोसे हाग्राया साखाथियावनो दं सार, बेखौ रैखा खालाम। हाग्रानि बेलायावथ' कमप्रमाइस होननाय बाथ्रा गैखाया। सोरबाया दादागिरि खालामनानै दाथ' नुनो मोन्दों BPFआ इनकारेज खालामनानै मानसिफोरखौ हाग्रा दाननो थाखाय थुलुंबाय दङ, इनस्टिगेट खालामगासिनो दङ। जों कमप्रमाइस खालामा आरो जायफ्रा हाग्रायावनो थानानै दादागिरि खालामनानै समाजनि बेरेखा मावनो नागिरदों बिथांमोना जेल जानो थाखाय रेडि जानानै थाबानो जाबाय। आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंफिननाय जाबाय। दाख्लि होखारनायखौ मा बेबस्था लाखो सार? बिथांमोनखौ जोङो हा होनो थाखाय हाखौ थि खालामखाबाय। बावैसोनो जों बिथांमोननो हाखौ रानसिगोन आरो हाग्राखौ थैबाबो होआ। नांगौबा जोङो पलिटिक्सनिफ्राय सयनास लागोन, हाग्राखौ खिन्थु जों कमप्रमाइस खालामो। जोङो खोनादों लामा बानायगोन, बे बेसेबां आवगायदों सार? लामाथ' नङा बियो, फरेस्ट रडसो। फरेस्टआ बेयाव डिउटि होनो मा होनो नांगौ जायो, नंखायनो बेखौ जोङो खालामगासिनो दङ। फ्राय जोब्बायानो, 1.5 किल'मिटारसो दंबावो। बबेनिफ्राय बबेसिम जागोन सार? बावहाय गासै 15 किल'मिटार जागोन। 1.5 किल'मिटारसोल'सै होननानै आंनि इनफरमेसन हरदों मावग्राफ्रा। आं थांनाय नायाखै, थांनोबा प्रमान मोनगोन। थेंक इउ। जोङो दा गोसोखौ बिराद गोजोननाय मोन्दों। माने सिगां समावथ' लामाया जोंना बेबायदि नङामोन, दा साबसिननिफ्राय हामसिनाव फैनानै दङ आरोखि। दा जों थाबायनो थाखायबो सुबिदाखौ जों मोजां मोनबाय आरो। बेसे गोबाव समनिफ्राय माबायदि खस्थ' सोलिबोनांदों नोंथाङा? 2003निफ्राय दासिमाव आरो बेफोरबायदि गाज्रि हालोदाव दंमोन, दाथ' मोजांनिफ्राय मोजां मोनबाय आरो, मोजां जाबोबाय दा। बे लामाया ओरैनो बबेनिफ्राय बबेसिम थाङो? बेनिफ्राय डाइरेक्ट बै जियासिम थाङो आरो, गिदिंनानैहाय जोंनि दावराइ गाबनायजों गिदिंनानै। बे लामाजों थांनानै बबे बाजाराव थाङो नोंथांमोना? जोङो बे लामाजोंहाय खुंग्रिङावबो थाङो, रानिखाथायावबो थाङो, ओमफ्रायो ओरैजाय दा लामा गोदानथिंजाय जिया होननाय दखान दङ, बेयाव बाजार गोदान जायो आरो रबिबाराव, बेवहाय जों दा जाहैयो आरो। सिगां समावथ' बिराद गाज्रिमोन आरो बाजाराबो खाथियाव गैयामोन, थांलाय फैलाय गारि मथरबो जेबो हान्था मेला मोजां नङामोन, सुबिदा नङामोन। दा गामियावबो न' खाथियावबो सोजाबाय आरो गारिफोरा। दैज्लाङावबो बिराद लेथ्रा जायोमोन लामाया, बिराद गाज्रिमोन, ओमफ्राय दा मोजांसिनाव जासिनबाय आरो। जोबोद गोजोननाय मोनबाय बिथांनिसिम।